Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। स' बिनिफ्राय आसाम पुलिसनि थाखाय मोनसे बिग आपडेट होनजायो मानोना सीएम बिथाङा मोनसे एनाउन्समेन्ट खालामदों जे जाय बिथांमोना आसाम पुलिसाव साख्रि मावनो नेगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोबदो बेनिफ्राय बुजिदो एन्ड लास्टआव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां नोंथांमोना साबस्क्राइब खालाम जायफोरा गोदान मानोना साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन। दा मा आपडेट होन्दों बिथाङा जों बेखौ नायगोन आरोबाव गोदान साख्रि फिन खनसेबाव आसामाव 30,000 बारा भेकेन्सिस बेनो जाबाय आसामनि जब सिभिल जब बेनिफ्राय आसाम पुलिसाव। स' बिनि सायाव बिथाङा मा आपडेट होन्दों जों बेखौ नायगोन नाथाय बेखौ नायनायनि सिगां जों थांगोन एसएलपीआरबीनि अफिसियेल साइटआव एसएलपीआरबीनि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव बेबायदि मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननि एभियुबी कनस्टेबलाव रिलि जानो गोनां दङ आरो बे रिलिया माब्ला जामारगोन दासिम जेबो अफिसियेल नटिस एबा इनफरमेशन गैया नाथाय नोंथांमोना मिथिखागौ जे मेक्सिमाम रिलिखौ कन्डाक्ट खालामो फेब्रुवारि दानाव स' बेखौ नायोबा फार्स्ट उइकआवहाय जानायनि चान्सआ दङ जुदि 26 जानुवारिनि सिगां जायाबा स' नोंथांमोनाहाय फेब्रुवारि फार्स्ट उइकआव जानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय मार्चनि गेजेराव नोंथांमोननि साख्रि। थ' बिनिफ्राय सीएम बिथाङा मा होनखो नोंथांमोना नायदो लाइभ प्रुफ भिडिअ स' नोंथांमोनाहाय मिथिखागौ जे सीएम बिथाङा जि बुङो बेनो मेक्सिमाम जागासिनो दङ बेखायनो आसाम पुलिसनि केन्डिडेट्सफोरा माबादि आपडेट मोनखो नोंथांमोना दायो नायदो। 30,000 চাকৰি অহা বছৰত নিযুক্তি দিব দুটা তিনটাকৈ নতুন বেটেলিয়নত চাকৰি ওলাব বড়োলেণ্ডৰ লৰাই চাকৰি পাব কতো এটকা টকাও আমি ঘোষ দিব নালাগে। स' बिथाङा सीएम बिथाङा बुंबाय जे मोननै मोनथाम बेटेलियन फैबावगोन स' बेखायनो नेक्स्ट लेभेलाव 2024आव 2024आव आरोबाव गोदान आसाम पुलिस भेकेन्सि फैगोन मानोना 28,000नि प्रमोसन ओंखारदोंमोन कनस्टेबल लेभेलाव स' बेखायनो आरोबाव गोदान पस्टआ फैगोन एन्ड बेनिफ्राय 30,000निबो बारा भेकेन्सिनि साख्रि होनो थांगासिनो दं होनना बुंदों बिथाङा 2024आव एडिआरइखौ लानानै लोगोसे गोबां साख्रि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बेनोमोन मोनसे पजिटिभ आपडेट आसाम पुलिसनि थाखाय एन्ड नेक्स्ट लेभेलाव गोदान साख्रि फैगोन एन्ड बेनिफ्राय बे साख्रियाव नोंथांमोना जायफ्रा मोजां पारफरमेन्स होयो फिन खनसेबाव नोंथांमोना आसाम पुलिसावहाय जयनिं जानो हागोन एबा साख्रिखौ लानो हागोन। दा बेनोमोन आसाम पुलिसनि मोनसे आपडेट एन्ड नेक्स्ट लेभेलाव गोदान भिडिअ फैगोन बड' इनफो इउटुब चेनेलाव।